Salde, ini salde. Sangkatnya nunggu, maju mikir. Amat. Salde. Guys, welcome back to Jenny vlog. Jenny vlog ni gaसैखौबो बैसागुनि गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय। दिनै जोङो गामियावहाय बैसागु मागिनो थांगोन आरोना। बिमाफोराबो थांगोन, जोंबो थांगोन, गथ'फोराबो थांगोन आरोना। आरो जोङो आलदा आलदासो मोसागोन आरोना। बिमाफोरा आलदा मोसागोन, जों आलदा मोसागोन। नायनोसै फैसाखौ सोर बांसिन मोननाय जायो। थ' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरो नायनानैल' दाथा आंनि भिडिअखौ नायनानै लाइक शेयार साबस्क्राइब खालामबानो जाबाय। थ' लोगोफोर आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। लोगोफोराबो ओंखारजोबखांबाय आरोना, लामायाव नेगासिनो। थ' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरोना। लेट्स गो। Sonali, kenapa ina Sonali? Songayon la karya, mungkin ina dakna. Hwbai đau ghê mây yang na bili lo na diêu maya thang này lo bi bar ni neng song nai Hwbai đau ghê na mây yang na bili lo na diêu maya this girl how much na sa de na ne ma thai jeng song na ya thằng gì? Hi guys, न'खरनि बिगोमाखौ गोदान बोसोरनि बोर सारस्रिदों जाहाथे गोदान बोसोराव सुख सान्थि थानो हायो, आलो गोजोनै थानो हायो। न'खराव धोन सम्पति आइ लोखिया लाबोना होफैथों। आइ सरस्वतीया फिसाफोरनि फरायनाय लिरनायाव आवगायहोथों। बेखौनो जोङो अराय रायजोनि जानानै दिनै रतन बसुमतारिनि न'आव आशीर्बाद होनाय जाबाय। जय बोराइ बाथौनि जय, जय बोराइ बाथौनि जय। चिरांनि दै मेलायाव नाय समायनाथार दै जिंनि मेलायाव
सना समायोब्रा सानैजों मन्दिराव थांनि नोंनि खाफालाव बांसिन बुथुनि Nailangdw zalo Nomorku lananai dugi malai जाफुंथो आरो नखराव सुख शान्ति होथों इसोरा आरो बिमायं फिसा सानैखौबो मोजाङै मोजां फरायनो हानाय आइ सरस्वतीया सहाय खालामथों आरो नखराव सुख शान्ति होथों Lamanya sih baca semua gitu. Nah. Sonali, nalabai na sonali, neng songai la kalia, neng kenai apa kena. Woi, ngobrol jam ini, senang kena huna. Kan biasa ya timnya saja. Mama nak kena. Ayo, sekarang so. Nunggu kita ngasih pulang nanti. Ibu bisa sekarang sih bud. Siapa sih deh? Ngasih pulang juga lah ya. Nanti dong. Nah guys, tinggal lo tadi jalan nanti pendengar na. Biar ibu lah ngasih pulang apa juga mana. 40 tahun mama menbeding sekali deh. Jangan ada. Jangan nggak. Masih bukan calon nang lah. Ayo, butuh bud. Dah siap dah. Kita nunggu. Dengar bisa berarti aku. Rumba, hai bagu rumba. Hai lalai mesade, hai mesade, hai mesade.
Sangkatnya nunggu, maju mikir, amat. Alde, gua apa nih kan sih? Sekian kisah, kau mendengar kata